मानगोनां रायजोफोर जे दिनै बयबो असमिया बुजियो थेवबो आं खावलायनो सानदों जे माखासे मानसिफ्रा बे साननैसोआव होंगो दोंगो खालामदों थांनाय 30-40 बोसोरनि जोंनि दुखुनि बाथ्राखौ बावलांबाय सोबख' जानाय थगाय जानाय मालायजों गादब जानायनि जारिमिनखौ बावलांबाय रोजा रोजा बर' फिसाफोरनि जिउ होनायनि बाथ्राखौ बावलांबाय थै होनायनि बाथ्राखौ बावलांबाय राजा लामायाव सान्दुं थिं थिंआव 12 घन्टा आन्दोलन खालामनायखौ बावलांबाय अखा सिजानानै रेलि खालामनायखौ बावलांबाय दिनै मा बुंनो नागिरदों माखासे मानसिफ्रा जोंनि बिदा फंबायफ्रानो रिमोट कन्ट्रोलखौ दिल्ली डिस्ट्रिक्टनिफ्राय लाबोनानै क'क्राझाराव गायसनफैनाय रिमोट कन्ट्रोलखौ सेनानै दिल्ली डिस्ट्रिक्टआव लांनो नागिरफिनदों होगोन नामा रायजोफोर होगोन नामा थियारि जानांगोन राजखान्थि खालामनो सम दङ दानो राजखान्थि खालामनो जाथ'वाखै आंबो राजखान्थि खालामनो फैयाखै राजखान्थि खालामनो थाखाय रोजा रोजा मानसिया लाइन लानानै दङ जों 30 बोसोर हारिनि खामानि मावनानै सोमावसारनायनि खामानि मावनानै हारि दानोसो राजखान्थियाव फैदों दिनै गिदिर गिदिर मानसिफोरनि मुसुखा गायसनदों खेराइ बागुरुम्बा मोसाग्राफोरखौ बरायदों आलायारन सिनेमाखौ लाबोफिनदों सिनेमा हल लुदों सुजित नार्जारी अडिटोरियाम लुदों बीर सिलागां स्टेडियाम लुदों बिनेश्वर ब्रह्म नलेज सेन्टार लुदों हारिखौ दानो थाखाय जों खामानि मावदों बेबायदियाव साफा सानैया दिनै रिमोट कन्ट्रोलखौ सेना लांनानै भेरगावनिफ्राय दिल्ली डिस्ट्रिक्टआव होनो नागिरदों साफा सानैया जोंनि आइ आफा रायजो राजाया थै आरो जिउ होनानै लाबोनाय राजखान्थि गोहोखौ सेना लांनानै दिल्ली डिस्ट्रिक्टआव दोनहैनो नागिरदों बिनिख्रुइ दुखुनांथाव आरो जेबो गैया नंखायनो खुनु बिनिमयाव बे भेरगाव खैराबारि जों हालेंदुवार बे जेसेबां जि समस्ति दङ बे समस्तिफोरखौ देरहाजोबनानै 30-40 बोसोर खस्थ' जानांनाय बे दुखुनि जारिमिनखौ गोसोआव लाखिनानै फैगौ बिसायख'थियाव साफ्रोमबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जोंनि बिजाथिखौ देरहाहोनांगोन UPPL देरहानाय आरो बर' रायजो राजाफोरनि आखायाव गोहोआ थानाय थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे बुजिखाबाय जानो हागौ नङा होमबा एसे बुजि नाजाबावदो आरो बुजिबावदो बुजियाखैबा खनले खनले नायबाय था आरो बुजि नाजादो मा होनदों बिथाङा नङा होमबा दा नोंथांमोनाथ' जाम्बा जाम्बि नंला नङा होमबा बा रायजो राजाफ्रा जाम्बा जाम्बि नङा होमबा बेसेबां बिनि खोथाया सैथो बा बिनि खोथाया नंखाय आरो बियो मा बुंदों नोंथांमोना रावबो बुजियै गैखाला दा भिडिअखौ नायनानै गासिबो मिथिजोबखाबाय इसेबां मानि जाम्बा गैला दानि जुगाव दानि बोथोराव नङा होमबा थ' माबायदि मोनदों माबायदि बुजिखो दिनैनि कमेन्ट सेक्सनावहाय बुंहरबानो जाबाय नोंथांमोनहा आरो दिनैनि भिडिअखौ बेखिनि दोनथ'बाय थेंक इउ बाय बाय अल द बेस्ट